खुलुमबाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो खुलुमनाय जासिग्रोदों। लोगोफोर जोबोद दुखुनांथाव रादाब नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों। बिथांजोनि थैनाय आरो थांनाया नोंथांमोननि आखायावनो दङ। बिथांजोनि थैनाय आरो थांनाया जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि आखायावनो दङ। दिनै बिना नार्जारिया गोबां माखासे बेमारजों भुगिनानै दङ। बिथाङा मा बेमारजों भुगिनानै दङ आरो बिथाङा दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव मानि थाखाय रांनि थाखाय गोनांथिनि थाखाय अनसुंथाइ बिनो गोनां जानानै फैखो बेखौ आं नोंथांनो फोरमायगोन। बिथाङा जाहैबाय मा चिपकाय सथ' बेलगुरि गामिनि बिथां बिना नार्जारिया। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बिथांनि आहाराव आगसि आहारावहाय मोनसे केन्सार जानानै दङ। बे केन्सार जानानै बिथाङा दिनै फाहामथाय लासेयावबो दिनै बिथाङा मोजाङाव फैयाखै। जायनि खालाव गोबां रां रुफा थांबाय। दिनै बेखौ फाहामथाय होनो थाखाय रां रुफानि दिनै आंखालाव गोलैबाय। जेबो मोनसे साय सम्पति न'खराव गैला जे बेखौ फाहामथाय होनो थाखाय। लोगोसे बिहा दिनै सानै फिसा दङ। सानैबो फिसा हौवा, सासे क्लास 7आव आरो सासे क्लास 4आव फरायो होननानै मिथिनो मोननाय जादों। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बिथांखौ फाहामथाय होनो थाखाय दिनै नों आं जों बयनिबो रायजो राजाफोरनि गोनांथि जानानै फैदों लोगोफोर। स' बेनिखायनो नोंथांमोना जा हायो बिथांजोनि आङो एकाउन्ट नाम्बार होदों, स्क्रिनाव होगोन। बे एकाउन्ट नाम्बाराव नोंथांमोनहा अननानै जा हायो थाइसे थाइनै रां हरनो थाखाय खावलायदों। मानोना बिथांजोआ गोबाव समनिफ्रायनो जायनाखि आगसि आहारावहाय केन्सार बेराम जादों होननानै बुंदों। आरो बे केन्सार बेरामखौ फाहामथाय होनायाव दिनै न'खरनि सम्पतिफ्रा गासिबो जोबस्रांजोब्बाय। नाथाय दिनैसिमबो फाहामथाय होनो हायाखै। बिथाङा थांनानै थानो गोसो होननानै बुंदों जे आं थैनानै थाङोब्ला आंनि गथ'फ्रा आलाय सिलाय जासिगोन होननानै बिथाङा गाबदों। गोबां दुखु मोननानै बिथाङा गाबदों, गावनि न'खरनि हालोदखौ लानानै गाबदों। गथिखे बिथांजोनि थैनाय आरो थांनाया जोंनि सायावनो जोंनि रायजो राजाफोरनि आखायावनो दङ। गथिखे बेखौ फाहामथाय होनो थाखाय बा मोजां डाक्टारनि गोनांथि जानानै फैदों। दा गथिखे जोङो जा हायो आं स्क्रिनाव होनाय जेनाखि एकाउन्ट नाम्बाराव नोंथांमोनाबो अननानै जा हायो मदद खालामनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय। मानोना बेराम आजारा जों मोनथिनानै मालाबाबो जाया। माबानि समाव जोंनि बेराम आजारा जायो बेखौ जों बुंनो हाया। आरो बेजों लोगोसे बेखौ फाहामथाय होनांगौब्ला, बेजों जुजिनांगौबा बेखौ जाहैबाय मा नोंनि न'खराव बेसेबांखि खौथि क्ररपति फैसा थाया मानो बै गासिबो जोबस्रांजोबो। गथिखे बेखौ जोंनो मदद होलायनांगौबा जों आं नों बयबो बाहाय बिबान दङ। गथिखे जा हायो नोंनाव नों बेसेबां केपासिटि दङ बेखौ एसे एनै बिनि एकाउन्ट नाम्बाराव हरनानै मदद खालामदो। आरो आंनि फल'वार आरो भिउवार नोंथांमोनखौबो खावलायगोन आं गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना अननानै जा हायो हेल्प खालामदो। दिनै आंबो गोबां जायफोरनिखि बिथांमोनहा दिनै बेफोरबायदि डनेसन बिदों माबा मोनसे आंबो जा हायो आंनि सोरनिफ्राय बिथांमोनहा आङो मददखौ होबोबाय थादों इसेबां हायो आंनि सोरनिफ्राय। दा लोगोसे आंबो खावलायगोन गोसो गोरबोनिफ्राय बेराम आजारा बयनावबो जायो। ओंखायनो बेखौ फाहामथाय होनो थाखाय रायजो राजाखौ खावलायबाय। लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौबो आं खावलायदों अननानै सारआ नों नुजाहैनो हायाब्लाबो नोंथांनि मानसिफोरखौ थांनानै बिथांजोनि न'आवहाय चिपकायनि सथ' बेलगुरि गामियावहाय बा बिना नार्जारिनि न'आव थांनानै खौरांखौ लाहैयो। आरो बिथांनि फाहामथायनि थाखाय माबा मोनसे सुबिदाखौ खालामनानै होयो। लोगोसे जोंनि मन्त्रि एमएलए फोरखौबो आं खावलायगोन नोंथांमोनाबो सरखारनिफ्राय माबा मोनसे बेराम आजारनि जेनाखि स्किमफोर दङ बेफोरखौ थाबैनो जेन' बिथांजोनि मुङाव खालामनानै होयो आरो बै न'खरखौ रैखाथि खालामो। बिनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय। नोंथांमोनखौ फिन आं गोसो गोरबोनिफ्राय खावलायबावदों अननानै जा हायो प्लिज हरथार। अननानै बे न'खरखौ मदद खालाम। मानोना उन्दै उन्दै गथ'सो दासिमबो बे गथ'फ्रा फरायनायाव फरायगासिनो दङमोन। नाथाय न'खराव दिनै बिराद खैफोदा गोलैबाय। मानसिनि जिउआव माब्ला बबे समाव बबे बिथिंनिफ्राय बेराम आजारा फैयो जों मिन्थिनो हाया लोगोफोर, बुंस'नो हाया। गथिखे जेब्लानाखि जों आंखालाव गोलैयो अब्ला जोंनो रां रुफानि गोनांथिनि खाथियाव जोङो गावनि लाजिनाय मानायखौ दोनखुमानानैब्लाबो जोङो मदद बिनांगौ जानानै फैयो। गथिखे बै बिथांजोनि न'खरावबो बेफोरबायदि थासारिया जाबाय। दा बेनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि फल'वार आंनि भिउवार लोगोफोरजों लोगोसे गासैबो रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन जा बिथांमोना बे भिडिअखौ नायदों जा हायो थाइसे थाइनै हेल्प खालामनानै बिथांजोनि केन्सार बेमारखौ फाहामथायनि थाखाय मदद खालामना होदों। मानोना बे केन्सारा बिराद गिदिर मोनसे बेमार बियो। बेखौ जाहा था फाहामनो हानो नागिरा। बुहुद मानसिफ्रा भुगिनांबाय आरो सोरबा जिउबो फोजोबनांगौ जानानै फैबाय। गथिखे बिथांजोखौ फोथांनानै लाखिनांगौनि दायथ'आ नोंथांमोननि आखायाव दंसै। जोंनि रायजो राजाफोरनि आखायाव दङ आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि आखायाव दङ आरो जोंनि एमएलए फोरनि आखायाव दङ। नोंथांमोना जुदि गोसो जायोब्ला बे आइजोनि बेराम आजारखौ जा हायो थाइसे थाइनै रां हरोबानो लाख थाखा दिनै बुहुद क्रर थाखा फैगोन आरो बिथांजोनि फाहामथाया मोजां रोखोमै जानानै फैगोन। गथिखे थाइसे थाइनै हरनानै जों गुबुननो मदद होनाया जोंनि थाखाय गिदिर बाथ्रा नङा लोगोफोर। ओंखायनो आं गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय नोंथांमोनाबो जा हायो थाइसे थाइनै रां हरनानै बिथांजोनि बेरामखौ फाहामनायावहाय मदद होदो। बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय जाबाय। थेंक इउ।